UPPL सोरखारा Ndfb नि मावनांगौ खामानिखौ मावनानै होआखै। बे थाबाय थानाय सरकारा जोंनि किसु मावनांगौ हाबाखौ जों मावना होआखै। मोननांगौ रिबिलिटिखौ जों मोनाखै। एक्स Ndfb जानानै हानजा हानजाजों BPF आव ओंखारबोदों। एक्स Ndfb हिसाबै जोङो दिनै BPF जानानै जोङो दोलो दोलो बयबो ओंखारफैदों। जों जाहाथे इयुननि जोंनि फिउचारखौ जाहाथे माने इयुनाव जों मोननो हानाय बे हिसाबै जोङो दिनै जइन जाफैदों। बारग' Ndfb फोरा दिनै सा 78 BPF दोलोआव हाबबाय। सालबारि डिस्ट्रिक्टआवहाय दिनै जोंनिफ्राय 78 जन दिनै Ndfb निफ्राय जइनिं जादों। बे आंनि थ्रुयै खालामदों। बाक्सानि मथनगुरि ब्लक मावख'आव BPF दोलोनि गेदेरथार जइनिं हाबाफारि। बाक्सानि मथनगुरि ब्लक मावख'आव दिनै BPF नि सालबारि जिल्ला कमिटिनि बानजायनायाव BPF दोलोनि गेदेरथार जइनिं हाबाफारि जायो। बे BPF दोलोनि जइनिं हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। सालबारि जिल्ला BPF कमिटिनि बानजायनायाव UPPL नि सोद्रोमाफोर, बारग' सार्भिसमेन, बारग' Ndfb नि सा 78 सोद्रोमाफोर, कंग्रेस आरो अबर' नेता कर्मिफोरा BPF आव लोब लोब फैनानै जइनिं जायो। मख'नो गोनांदि सालबारि जिल्ला कमिटिनि बानजायनायाव खुंफुंनाय पाब्लिक मिटिंआव UPPL दोलोनि सा 120 नेता कर्मिफोर, बारग' सार्भिसमेन सा 65, बारग' Ndfb नि सा 78 सोद्रोमा, कंग्रेसनि सा 4 सोद्रोमा आरो अबर' सुरक्षा कमिटिनि सा 4 सोद्रोमाफोरा BPF दोलोआव नेम बादियै जइनिं जायो। बे जइनिं हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। बारग' Ndfb नि सोद्रोमा आरो एक्स सार्भिसमेन बिथांमोना BPF दोलोआव हाबनानै ओरैबादि बुङो। एक्स Ndfb BPF दोलोआव जइनिं जानायनि प्रग्राम मेन उद्देश्यआनो जाहैबाय मानोना होनबा Ndfb हिसाबै दानि जेनाखि सरकारजों एसेबो नायजायाखै, रिहाबिलिटेसन होजायाखै, केस उइथड्र खालामना होजायाखै, बेजों लोगोसे जेलाव थानाय बेखौबो बख'नानै होआखै आरो बेजों लोगोसे मुंख्लं न'खर बिथांमोननोबो गोजोननायखौ होनो हायाखै। दिनै बे गोजोननायखौ होनो रोङैनि थाखायनो माने साफ्रोमबो एक्स Ndfbफ्रा दुखु मोननानै BPF दोलोआव हाबदों। जोंथ' दाखालि जाखांबाय एक्चुअलि दायो दिनै सालबारि डिस्ट्रिक्टआवहाय दिनै जोंनिफ्राय 78 जन दिनै Ndfb निफ्राय जइनिं जादों। बे आंनि थ्रुयै खालामदों। मानो होनबा बिथांमोनहा नायजाथारि हिसाबै दुखु मोननाय फैदों। सिगांनो नायोमोनबा हयथ' बिथांमोना गासिखौबो मोनजोबगौमोन। दायो आरो बुरखायनानै लाखिनो हाला। मानो होनना बुङोबा सम बोथोरा रावखौबो नेनानै थाबाय थाया। दानि समा जाहैबाय एसे गोबाव बोसोरथामनि बारासिमखौ नेया नङा नेबोबाय। नेबोनाय हिसाबै बिथांमोना मावनानै होनो हायैनि दारैहाय दिनै Ndfbआ लोब लोब फैगासिनो दङ आरो फैबावगोन। आंनि आखायाव खमबाबो 500 जनसो दंबायो। दा बेखौबो आङो सम आरो खाबु बा बोथोरा सम आरो खाबुखौ मोनथ'यैनि दारैहाय आं सोजोबनो हायाखै आरो सोलांबावगोन फारि फारि। नोंथांमोना मिथिखानानै दंखायो। दा बे थाबाय थानाय सरकारा जोंनि किसु मावनांगौ हाबाखौ जों मावना होआखै। मोननांगौ रिबिलिटिखौ जों मोनाखै। बेनि थाखायनो दिनै जोङो एक्स Ndfb हिसाबै जोङो दिनै BPF जानानै जोङो दोलो दोलो बयबो ओंखारफैदों। जों जाहाथे इयुननि जोंनि फिउचारखौ जाहाथे माने इयुनाव जों मोननो हानाय बे हिसाबै जोङो दिनै जइन जाफैदों। फैबाय थानाय समाव जोङोथ' दा जेरै ग्लोब ग्लोब ओंखारदों जों बेबायदिनो मोजाङै जों दिनै जेरै जइन जादों गाबोन समफोरनिफ्राय जों मोजाङै खामानि माबायदि खामानि जों मा लामाजों थाङोबा मोजां जागोन बेबायदिखौ जों थांखि लानानै फैदों। जों फैदों। फैबाय थानाय समाव दङ बेथ' कारेक्ट। जोंनि मोननांगौखौ जों मोनैनि थाखाय जोंखौ नायस'निनि थाखाय जों बेयाव दिनै जइन जाफैनो गोनां जादों। थैनि सुगार बेरामजों नोंथांमोना भुगिनांनानै दं नामा? DB निउसआ नोंथांमोननि थाखाय मोनसे गाहाम सावस्रिनि मुलाम्फानि थाखाय थै सुगार बेरामनिफ्राय रैखाथि जानायनि मोनसे राहा लानानै फैदों। प्रबेरी जुसआ नोंथांमोनखौ सुगार बेरामनिफ्राय रैखाथि खालामगोन। बे जुसआव नोंथाङा मुलाम्फा मोननो हागोन। ब्लाड सुगार आरो हासुमुत्रा बेरामनि फिनजाथायखौ साबसिन खालामनायाव हेफाजाब, मोदोम दुंखांनायाव हेफाजाब, थांना थानायाव रैखाथिनि थाखाय गोबां मुलाम्फा।
नोंथांनि मोदोमनि बिगुरनि थाखाय मोजां। केन्सार बेरामनि हेंथायै रैखाथिनि थाखाय हेफाजाब आरो गोबां सावस्रिनि मुलाम्फाफोर। थै सुगार बेरामनिफ्राय रैखाथि मोननो बेफोर गासैबो सावस्रिनि मुलाम्फाफोरखौ स्ट्रबेरी जुसनिफ्राय मोननो हागोन। गाहाम देहानि थाखाय बे प्रडाक्टखौ DB निउजनि गेजेरजों खौरां लाना थाबैनो लादो। गुवारै मिथिनो आरो प्रडाक्टखौ मोननो थाखाय जानबुं नम्बर 99740307338 आव जगाजग खालामनो हागोन।